मा एसे गरम माइ गायै गायै मोखांफ्रानो गोसोम जाजोब्बाय क्रिम एसे फुननानै थानोसै आं थाब फुरखांफिननायनि जा गोसोम जाजोब्बाय आयु आब' नोंनि काजलखौ हरथ'लाय आंना जोब्बाय हो मा सानबाय थाखो ना आंनि क्रिमखौ नोंनो फोनजोबदों ओहो फोनाखै आंहा मेरला दंखायो मोखाङाव फुनग्राफोरखौ थगायनो हामा थगायदोंब्ला नोंनि मोखाङा नाननेखा जाजोबगोन सरि आं माने मैया नोंनि थेमानिफ्राय आंनि थेमायाव एसे सोनानै लानाय जादोंमोन थग गायसुलि क्रिम सिखाव बहानिबा माइ गायनायनि फैसा मोनब्लानो आङो गावनो मोनसे आंनो मोनसे लाबलायगोन बेखौनो आरो बेफोरबायदि खालामबावदों बे न' खाजोला हर थेंक इउ गरम मोनसोबाय दानि बायनानै दोनफैनाय ORSखौनो लोंहैनोसै आं मा एसे गरम जाखो कारेन्टआबो थांनानै होलायबाय ORSखौ लोंनानै दंफां सायावनो जिरायना थाहैनोसै आङो नोंसो महारानिया आंनि इसिङाव दोननाय ORSखौसो लोंनो मोनबाय नोंहा बाबा जाखांबा लोंखांबाबो मालायनि बाहागोमानि जेबो थोआ बेनो मोनगौमानि नांगौ मालायनि बाहागोमानि जागोन लोंगोन ए नोंसो लाबोना दोनदोंमोन नामा आंलाय आइखौसो लाबोदों सानदों बे गोदो नालेंखरनि रोसि लोंबोनाय मानसियाखि ORS बायनो रोंगौ दे आं दा बेलासे नोंनो गोदान बायनानै लाबोसिगोन बै सिङाव लेबु खारजि दङ बेखौनो सेबनानै लोंहैथ'दो सेबनानै होफै नोंनो सेबनानै होफै गरमफोराव आरो दाखालि बहा थांनाय बेखौबो खिथाहैनोसैसो र' आङो सबखौबो खिथाजोबनोसै आं ओइ र' आं दायो नोंनो MB सोनानै होगोन नांसाबा जाम्बिलाय होमारगोन बेलासे आं नोंनो MB सोनानै होगोन दे नों बायदि अनसुलि बिब' गैया